हास्टेनि जत खा काहाम खा गोनां लोकरकनि लगे लगे त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन मथानि आदंरक बहायनो कक्ति सालो ओंयाफानो दगजि त्रिपुरा सारकनो रि चुबाय रिलेखा रि कुतुं रिलेखा हेजामारा ब्लकनि बिसिङाव खबजाकनाय आथोखिरि त्रिपुरा सा गामियाव थांलायो त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन मथानि अजामा नायकलफां ताखुक बिपिन देबबर्मानि जायतुमुंबाय आसालो गोबां मानुखं चुकिया जायारकनो रिजुम रिजाखा तंखा आईएएस अफिसार ताखुगोग्रा बरमगोनां सिके जमातिया तंखा त्रिपुर क्षत्रिय समाजनि तांफां ताखुगोग्रा बरमगोनां डॉक्टर विश्वजित देबबर्मानो खबै त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन मथानि नायकलफां ताखुक बिपिन देबबर्मा आकर्षण त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन र आथोकिरपारा तामो सुनायदेना यास्राय किरपारा और प्राय 60 परिवारनो जों कम्बल लिरनानै डिसिसन जा आरो उद्योगनो जों दिनै फाइनारो कम्बल दङ ते और पास जों हेल्थ कैम्प खायनाय दिनै अरने लोकालनि बर' बायजों आलोचना खालामनाय परे और हेल्थ कैम्प खायनाय कारण समरो फाइनु गोबां माने स्कुल खुलिनि একটা যে সমস্যা আপনার जों जाति जातिनो जों सिनि एडुकेशन मिनिस्टारनो मेमोरेन्डाम जाफारनाय और जाति स्कुलनि बागै कारण गोबां मा एरो सेरार दंबरक स्कुल मा परिया बा हाकसाला थांनायफोरा फरायनाय स्कुल के बर थाङि मा परि बड़ स्कुल बड़ कथाला हयতো अनेक हाकसाला बरंम আর लामा उम बर थांनाय परानो सम्भव बिया अ जागानथि मर जेसे खायफोन स्कुल लामा रने बुजे पजिशन तो माने लामा खूब खायमिया लामानि पासे जेता स्कुल बर फरायनो नांगौ अ स्कुल बागै जों जाति जाति सरकारनो जों बखायनाय जे और कायसे स्कुल माने सिनियर बेसिक मानोरिना बागै अंथुआबो जों चेष्टा खायनाय और जे हेल्थ कैम्प जों दिनै लोकाल आलोचना खायनाय परे हेल्थ कैम्प बा सामाजिक जे क्षेत्रआव जों जतटुकु सहयोगिता खायनानै सिनि अर्गानाइजेशन हयते जों ननो चुबानाय yang त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन मथानि बखाक्ति रिचुमरक चुबाजागै रिकुतुंरक चुबाजागै खातुंजाकमानि ककबो सालायखा आमजायनि लुकुरक आमजायनि जाग्रा जुरक साकाब्लासो नि ताम तुय असुबिदा खारावासा सिमपना नखरातुक नामुसुं जावो थियासिने थेतिनि द दिनना थनो खना थनांगो लामा गसा थांगनसा द हामबाय दो ए हामबाय और ताम असुबिदा तो हा ताम असुबिदा असुबिदा ना गायो मक थं थाय क रबो बरम थांगा के मिलना ने आदिन के होबा बकरी का हाबा बकरी का खाना बकरी का जतन पाजाना ने रों सोरनाय रक बर थाङै मासिखि सोरनाय र पढनाय रक दे हेजामारा बरकाथार आमजायो दैमान थगिया दैकाहाम मानैया फिरां फाया रोंनो काहाम कि फोरोंजागिया रक नतियै खादु जागै कक सालायका गामिनि लुकुरक नंगरो असुबिदा तो माने अब रोंनोकनि असुबिदा दै नोंनानि असुबिदा फेरांनि असुबिदा माने अब बसु दरते कुबो आदि नंखाय किशोर देबबर्मा आराखै सन्तु जमादार माने अ एलाकानो आथुकिरि न सिनि ब्लक ब्लक हेजामारा जे पञ्चायत है दुमराकारि जे सिनि पलेलनिफ्राय इसुर न सबसे गै जों थाङै पयनाखाय बरगाथांबाय हेजामारा सिनि रुंनक नांगौता गाहाय 2015 2016 थिनायगो कारेन्ट चालुरि माने अब लिबुरा मिया माने आस्था कसिकरै एकमात्र दुमराकारि किसा रिखे सिनि जावो अ कारेन्ट गाय बरगासि हेजा काबुकता माने माइया कारेन्ट माइया न फाइजाक पर माइया माथवा बै बरकाथर अरेन सिमी हिमै बोसोग्रक जरा नां बोसोग्रक हिमै थानाय कम से कम 2 घन्टा याक पय हिमै थानाय कम से कम 2 घन्टा लामा अरके कुनु मालखुं रक दसलि मालखुं तय को दुमरा जरा हिमै थाना नागता ताइ माइया तै नंगरो ताम असुबिदा किनर असुबिदा रखै तै को गरें निंलायो ओंगाय ताइ समस्या लामा ओंगाय ताइ स्कुलनि समस्या दा नंगरो नेतार फाइ नाय फेदा नेतार तो फाइ नाय फेजा माने नायथे फैयो ओंगानो एबसेस खाया ओंगानो हि साइकेल एबसेस खाया
খাই সিমি সাইকেল আতি রক খাই সাইকেল হামবাय ত্রিপুরা হাস্তিনি যত খাগোনাं মথারক যত খাগোनां লুকুরক ত্রিপুরা শাসুगिया रकनो गामि गामि आमचाय रग थाङै बेरायै रिकुतुं चुबालाय तंमाहायनो त्रिपुरा स्टुडेन्ट एसोसिएशन मथानि बरक बाहायनो चुबाय तंमाबाय खाथुं जागलायखा लुकुरक फायनाय सालो बाहायनो अबाहिखेनो तेबो लुकुरकनो चुबाचु खायथुन सानलायमुं जत लुकुरकनि हेजा मारानि चिमिचिनि कक्तमा थुमि रहरनाय सनम देबबर्मानि रहरजा कक्तमा कक त्रिपुरा।